बिसम्बि फिल्मखौ जों फैबाय थानाय समाव सिनेमा हलफ्राव सारा वर्ल्डआव नुनायनि मोनसे सुबिदा खालामगोन नामा? औ खालामगोन बेखौ जा धीराज आदाया बुंहरखादों फिल्मखौ सेन्सर खालामबासो बेबायदि हलफोराव देखायनो हायो नालाय एबार जों सेन्सर खालामनानै प्लेनिं लादों आरो अके नोंथांनि बे टारगेटआ साक्सेसफुली जाथों लोगोसे जोंहा आसामनि अनगायैबो जोंनि बर' सुबुंफोर दङ जोंहा वेस्ट बेंगल जेरै मेघालयफ्राव बर' सुबुंफोर दं बिथांमोना जाहाथे बे सिनेमा हलनि थ्रुयै नोंथांनि बे बिसम्बि फिल्मखौ नायनो हाथों लोगोसे फैबाय थानाय समाव बिसम्बि सावथुना नोंथांमोननि जा गान्जा फाग्ला बायदि मोनसे हिउज एमाउन्टआव मोनसे साक्सेसफुल जानो हाथों बेखौ आसा फारि खुलुमबाय आं मनिन्द्र महिलारि नोंथांमोनखौ महिलारि वाइड एंगल चेनेलाव बरायबाय लोगोसे दिनैनि बे गोदान मोगामोगि आयदानि भिडिअ फिन खेब बरायनाय थाबाय दिनै आंजों लोगोआव दङ बर'नि सासे जोबोर मुंदांखा स्क्रिप्ट राइटार बिथाङा दिनै 9टा बर' फिल्मखौ दिनै लिरखांबाय लोगोसे बे फिल्मफोरनि मादाव बिथाङा बड' सिनि आर्टिस्ट एसोसिएशनजों बान्थाबो मोनखांनो हाबाय स' आरो लोगोसे फैबाय थानाय समाव बिथांनि आपकामिं प्रजेक्ट जाय बिसम्बि गोबां दिनै फेसबुक ससियेल मिडियायाव भाइरेल जादों बे फिल्मनि सोमोन्दैबो बिथांजों सावरायगोन गिबियावनो नोंथांखौ महिलारि वाइड एंगल चेनेलसिम बरायबाय साबायखर बावबाय नोंथांसिम गिबियावनो नोंथांनि सुंद' सिनायथिखौ लाग्रोनां खावलायबाय खुलुमबाय आंनि मुङा पंकज लाहारि बेनिफ्राय गामि थैगाराकुसि बाक्सा जिल्ला ओमफ्राय डाइरेक्टर आरो स्क्रिप्ट राइटार महरैथ' नोंथांमोना एसेला मिथिखाबाय जानांगौ स' नोंथांनिफ्राय आं गिबियावनो मिथिनो लादों नोंथाङा बर' सावथुन मुलुगाव माब्लानिफ्राय सासे स्क्रिप्ट राइटार बा डाइरेक्शन हिसाबै खामानि मावजेनदोंमोन आङो सावथुन मुलुगाव 2013 मायथाइयाव आगान होजेनदों जोखोम सावथुनाव गिबि खेबनि थाखाय आङो आगान होदोंमोन जोखोमाव आङो एसिस्टेन्ट डाइरेक्टर महरैसो खामानि मावदोंमोन गुबै डाइरेक्शनखौ होदोंमोन जोंहा आदा कमलेश्वर बसुमतारिया बेनिफ्राय बे सावथुनाव आङो एसे रलबो खालामदोंमोन मेन हिर'नि बिदा महरै आरो बेनो गिबि आंना स' नोंथाङा दासिम बे बर' सावथुन मुलुगाव ओंखारजेननायनिफ्राय नोंथांनि जार्निनिफ्राय बेसेबांसो बर' आबुं सावथुनखौ लिरखांखो आरो बेफोरो दिनैसिम बड' सिनि आर्टिस्ट एसोसिएशनजों बान्था महरै बा एवार्ड महरै सायख'जाबाय नामा बा मोनखांबाय नामा ओरैनो लिरनाय आंना गासै 9थायानो जाबाय बेनिनो गोथार आरो अननायखौ रिया आब'नो हरनाय जादोंमोन बेखौ रिया आब'आ गावनो प्रडिउस खालामदों ओमफ्राय जोंनि साइडनिफ्राय गासै नैबे बिसम्बिखौ लानानै 7टा जासिगोन आरो बेनिफ्राय बान्था होनना बुंनो थाङोब्ला गिबि रेगेआवबो मोनदोंमोन जों रेगेआव मोनदों बेस्ट मिउजिक बान्थाखौ बिथां गुरु पबित्र मोननो हादोंमोन बेनिफ्राय लोरगिदिङावबो मोनदोंमोन बेस्ट एक्ट्रेस बेस्ट सिंगार बेफोरखौबो मोननो हादोंमोन बेनिफ्राय बिराथ आरो बेस्ट फिल्म हिसाबै सायख'जाखादोंमोन थांनाय बोसोराव मोनना बे थांनाय बोसोराव अके स' नोंथांमोना मिथिनो हाबाय बिथांनि आखाइजों गासै 7टा लोगोसे गांनै बा आबुं सावथुनखौ रिया आरबि फिल्म प्रडाक्शननो बिथाङानो लिरनानै हरदोंमोन लोगोसे बे अननाय आरो गोथार सावथुना जोबोर गोबां सुबुंफोरजों बर' नायगिरि सुबुंफोरजों अनसायजादों लोगोसे थांखांनाय बोसोराव बिथांनिनो नाजानायाव जोंनि जा गान्जा फाग्ला जाय गान्जा फाग्ला फिल्मा जोबोर मोनसे हिउज डिमान्डआव बर' सावथुन नायगिरि बिथांमोनजों अनसायजादों लोगोसे बेयो मोनसे साक्सेसफुल होनना बुंनांगोन लोगोसे फैबाय थानाय समाव जा बिसम्बि फिल्म ओंखारनो थांगासिनो दङ बेनि सायाव आं मिथिनो नाजागोन बिसम्बिनि आइडिय'लजिया मा बिसम्बिखौ नोंथाङा मा नोजोर बोनानै बा बर' सावथुनाव मा सोलायनाय लाबोनो आरो बर' समाजजों मा मोनसे मेसेज होनो नागिरदों बिसम्बि एक्चुअलि मेसेजजों लोगोसे फुल एन्टारटेनिं मुभि आरो अके बिसम्बि सावथुनाव आं जा मोनसे नै जोंना फैसा थाखानि अभाब जायोब्ला न'खर गंसे सालायनायाव माबा मोनसे उसुबिदा जायोब्ला माब्लाबा गोसोआ दोरोदनानै इजि आर्निं ओरैनो मोननाय फैसाखौ मोननो लुबैनानै जेरैहाय जौ सावनाय सिखाव खावनाय माबा दाखायत खालामनाय बेबायदि लामाखौ लाफ्लाङो बेखौ नोजोर बोनानै आङो नैबे बिसम्बि सावथुनखौ लादों आरो बिसम्बि सावथुनखौ नोंथाङा मालानिफ्राय शुटिंखौ स्टार्ट खालामजेनदोंमोन बिसम्बि सावथुनखौ जों 2019 मायथाइनि डिसेम्बर मान्थावनो जागायदोंमोन बेनिफ्राय शुटिंआ जाय फैनानै नैबे COVID-19 नि थाखाय फेब्रुवारि मान्थाव स्टप जानो गोनां जादोंमोन बेनिफ्राय जेब्लानोखि गभर्नमेन्टनि फारसेनिफ्राय शुटिंआ एलाउ जाफिनबाय अब्ला जों नै थांनाय दा अक्ट'बर सेप्टेम्बर थांनाय आगस्ट आरो सेप्टेम्बर मान्थाव जोङो शिडिउलखौ स्टार्ट खालामफिननानै शुटिंखौ फोजोब्बाय आरो
तारमाने सक्सेसफुली जोबजोब्बाय ओमफ्राय दासान्दि मा खामानि सोलिगासिनो दं बिसम्बिनि सायाव दासान्दि माबाया जोबनानै थांबाय एडिटिंआ जोबनानै थांबाय डाबिं अलमोस्ट कमप्लिट इनिफ्राय दा मिउजिक आरो VFX नि खामानि सोलिबाय दं अके स' आं नोंथांनिफ्राय मिथिनो नागिरदों बे बिसम्बि सावथुनाव नोंथाङा सोर बर'नि फावखुंगुर फावखुंग्रि बा जोंनि गोबां सिनायजानाय मोखांफोरनि आर्टिस्टफोरखौ लादों गुबै रलावथ' दङ नैबे जोंना सोरां नार्जारि ओमफ्राय मेलनिनो सेकेन्ड लिड रलाव दङ सोरां बसुमतारी फिमेल साइडथिं मेन लिड रलाव दङ आलारि सरगियारि ओमफ्राय सेकेन्ड लिड रलाव दङ लीना बसुमतारी बेनिफ्राय आरोबाव दंबावो सिनायजानाय गोबां आर्टिस्टफोर दंबावो जेरैहाय फैला आदा दङ मेन्डेला आदा दङ हरेन आदा दङ प्रदीप आदा दं बेनिफ्राय जाखांफुनाय खायसे आर्टिस्टफोर जेरै मानब लाभलि बिग्राय दैमु बिदि गोबां आर्टिस्टफोरखौ नैबे सावथुनाव होनाय जादों आरो अके थांनाय बोसोराव जा सक्सेसफुली गान्जा फाग्लाखौ दिहुनबाय स' बेवहायबो गोबां हिउज एमाउन्ट बाहायदों बा सक्सेसफुलबो जादों स' बे खेबाव नोंथाङा बिसम्बि फिल्मखौ दिहुननायाव बेसेबांसो बाजेट इउज खालामगासिनो दङ दासिम आरो लोगोसे नोंथांनि सापर्ट बा फाइनान्सियेल सापर्टखौ सोर होदों आच्छा बिसम्बि सावथुना जोंना टारगेटआ 15 to 18 लाखनि गेजेराव दिहुननायनिमोन आरो नाथाय नैबे जा मोनसे बेरामनि उसुबिदा फैबाय COVID-19 नि बेनि थाखाय जों खेबनै मानि शिड्युल ब्रेक जानो गोनां जादों बे शिड्युल ब्रेकनि थाखाय कमप्लिट शुटिं जोबनायसिम जोंना खरसाया एसे बांलांदों आउट अफ बाजेट जालांदों दा अलरेडि जोंना 28 crore जाबायानो बेनिफ्राय आरो खामानि दंबावो आरोबाव ओके स' फाइनान्सियेलि हेल्पखौ होदों जोंहा थिरियास बरगयारि आदाया थांनाय बोसोरावबो बिथाङा गान्जा फाग्लाखौ प्रडिउस खालामदोंमोन फाइनेन्स खालामदोंमोन बे खेबावबो बिथाङा नैबे बिसम्बि सावथुनखौ फाइनेन्स खालामदों आरो स' बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर जाहाथे जोंनि बे बर' सावथुन मुलुगखौ फोथांना लाखिनायाव बा नोंथांमोन बायदि सासे स्क्रिप्ट राइटारखौ फोथांना लाखिनायाव माखासे थुलुंगा होगौ स' आं मोनसे खोथाखौ आरो मिथिबावगोन बिसम्बिनि सायाव बावैसो सिगां जोङो ससियेल मिडियायाव फेसबुकआव स्पेसियेलि जोङो बिसम्बि फिल्मनि जा फार्स्ट पस्टारखौ नुदों स' बेवहाय धीराज प्रडाक्सन होननानै लिरनाय नुदों बेहाय धीराज प्रडाक्सनानो प्रडिउसबो खालामनाय बायदि जादों आरो फाइनान्सखौबो धीराज प्रडाक्सनानो खालामदों जास्ट खामानिखौ मावदों जों खामानिखौल' मावदों नोंथांनि डाइरेक्सनाव आबुं सावथुन महरै बिसम्बिया बर' रायजो राजाफोरनि सिगाङाव नुजानो थांगासिनो दं बेनो गोजोननाय थाबाय स' बे बिथिङावनो आं मोनसे मस्ट इम्परटेन्ट कुइसन जायखौ कमनलि जोंनि बर' सावथुन मुलुगनि एक्टर एक्ट्रेसफ्रा कमनलि बाहायबोबाय दं जोंनो मोनसे मिनि सिनेमा हलनि गोनांथि दङ जोंनि बिटिआर हालामानो जा बा जोंनि आसामावनो सारा आसामाव बर' सावथुन मुलुगखौ नायनो हानाय बर' सुबुंनि थाखाय मिनि सिनेमा हलनि गोनांथि दं होननानै जों गोबां कुइसन ओंखारबोबाय थानायखौ नुदों स' बेवहाय गभर्नमेन्टआ माबायदि हाबाफारि लानांगौ दा बेथ' बिराद इम्परटेन्ट मोनसे पइन्ट दा जोंनि सावथुना जा एसे सोलिबाय दङ फिल्डआवसो ओरैनो जेनेबा प्रजेक्टर देखायनानै फुजाफोराव माबा मेलाफोराव बिदि देखायनानैसो थांनानै दं नाथाय बे थोजासे नङा जोंनि सावथुना डेभेलप जानो थाखाय जों जे बै बायजोआवनो टेन्ट हाउस खानानै देखायनानै जों डेभेलप जानो हागोन बे नङा दा खायसे ओरैबायदि सुबुंफोर दं जायफोर सुबुङानोखि बेफोरबायदि बायजोआव थांनानै हायाव जिरायनानै बा मासियाव जिरायनानै पाब्लिकनि गेजेराव नायनो हायो बिदि गोबां जोंनि बर'नियावबो सुबुंफोर दं आरो दा बिथांमोना जेन सिनेमाखौ नायनो हायो बा बिथांमोनाबो नायनानै इमप्रेस जानानै जेन सावथुन मुलुगाव माबा मोनसे आखाइ होनो हायो बे सुबिदानि थाखाय जोंनो सिनेमा हला बिराद इम्परटेन्ट आरो बुंनो थाङोब्ला दा बेहाय मिनि सिनेमा हल मोनसे खुंफुंनो गोनां जायोब्ला बेहायथ' मिथिखागौ गोबां माने खरसानि खोथा दङ बेहाय सरकारनि आखायाथ' थाथारनांगोन उइदाउट सरकारनि आखाइ सरकारनि जुदि हेफाजाब गैयाबा माब्लाबाबो जागोनखौ आं आसा खालामाखै आरो स' नोंथांनिफ्राय आं मोनसे खोथाखौ मिथिनो नागिरदों बर' सावथुन मुलुगखौ फोथांना लाखिनायाव जोंनि नायगिरि स्पेसियेलि बर' सुबुंनि नायगिरिफोरनिफ्राय नोंथाङा माबायदि अनसायनाय मोननो लुबैयो अनसायनायखौथ' नांथारगोन माने ओरैबायदि जोंना ओरैनो नेर'खा एरियायानो दा बेयाव जों बर' सुबुंफोर थायो बर' सुबुङानो जुदि सावथुन मुलुगखौ बा सावथुनखौ नायाब्ला गुबुनालाय सोरथो नायबावनो जोंनि बर' रावखौ सोर रोंगौ जों थाजाबनाय हमना लाबाय सोरबा साफा सानै एसामिस सुबुं बा सोरबा आदिबासि सुबुं बेफोरबायदि साफा सानैयाल' रोंगौ बै साफा सानै रोंनायाल'सो बर' सावथुनखौ नायो आरो दासान्दि दा सोलिफुनाय समाव दा बिदि समावनो जुदि नों आं बायदि बर' सुबुंफोरानो जुदि सावथुनखौ नायाब्ला अब्लानाथ' सावथुना दावगानायनि खोथायानो फैनाय नङा गोलैलांफिनगोन आरो बयबो नायनांगोन उन्दै गेदेर फोरोंगिरि प्रफेसार इन्जिनियार गासैबो बर' सावथुनखौ नायनांगोन अब्लासो
माने डेभेलपनि लामायाव आरो जोंनिया दिनै मार्केटखौ नायोब्ला खोब दुर्गा फुजा समनिफ्राय स्टार्ट जायो आरो प्रजेक्टरनि थ्रुयैसो नोंथांनि बे बिसम्बि फिल्मखौ जों फैबाय थानाय समाव सिनेमा हलफ्राव सारा वर्ल्डआव नुनायनि मोनसे सुबिदा खालामगोन नामा? औ खालामगोन बेखौ जा धीराज आदाया बुंहरखादों फिल्मखौ सेन्सर खालामबासो बेबायदि हलफोराव देखायनो हायो नालाय एबार जों सेन्सर खालामनानै प्लेनिं लादों आरो अके नोंथांनि बे टारगेटआ साक्सेसफुली जाथों लोगोसे जोंहा आसामनि अनगायैबो जोंनि बर' सुबुंफोर दङ जोंहा वेस्ट बेंगल जेरै मेघालयफ्राव बर' सुबुंफोर दं बिथांमोना जाहाथे बे सिनेमा हलनि थ्रुयै नोंथांनि बे बिसम्बि फिल्मखौ नायनो हाथों लोगोसे फैबाय थानाय समाव बिसम्बि सावथुना नोंथांमोननि जा गान्जा फाग्ला बायदि मोनसे हिउज एमाउन्टआव मोनसे साक्सेसफुल जानो हाथों बेखौ आसा फारि लोगोसे आं नोंथांनिफ्राय मोनसे खोथाखौ मिथिनो नागिरदों नोंथाङा सासे स्क्रिप्ट राइटार बा डाइरेक्सन होबोनाय बायदि नोंथांनि फिल्मफोराव बर' सावथुन मुलुगनि गेजेरजों मा सोलायनायखौ लाबोनांगौ होननानै सानो? दा सोलायनाया एक्चुअलि सावथुन होननानै बुङोब्ला बे मेन गुदियानो रांनि खोथा फैयो दा रांनि खोथा फैयोब्ला रां गैयै सुबुङाथ' सावथुन खालामगोन बेखौ दा सानखासै दा डेभेलपखौ लाबोनो गोनां जायोब्ला आंनि गोसोनिफ्राय मोनसे साननाय आरो बेयो आंनि गोसोआव मोनसे साननाय जोंनि बर' हारिनि गेजेराव जायफोर फाइनान्सियेलि एनाउन्स जायफोर माने फाइनान्सियेलि स्ट्रं बिथांमोना आवगायबोनांगोन हारिनि सार्थआव गावनि हारिनि सार्थआव साफा ओंखारबोनांगोन दा जेरैहाय धीराज बरगयारिया दा ओंखारबोदों थिग बेबायदिनो फाइनान्सियेलि जायबा साउन्ड बेबायदि सुबुङा जुदि ओंखारबोयोब्ला राङा जेब्लानोखि एभेलेबल जागोन राङा एभेलेबल जाबासो आं सानो मा मोनसे फिल्मा डेभेलप जागोन आरो उइदाउट रां उइदाउट फैसा मोनसे जे माने हाई टेक्निकेल लेभेलनि सावथुन बानायनो हागोन आं बेखौ साना आरो स' नोंथांमोना मिथिनो हाबाय बर' सावथुन मुलुगखौ जौगानायाव गोबां फाइनान्सियेलि सापर्टनि गोनांथि जायो जायफोर हारिमुखौ मोजां मोनो बे पंकज लाहारी बिथांमोन बायदिखौ सापर्ट होनांगौ लोगोसे जोंनि बर' जा सावथुन बेखौ जौगा थाखोनि खालामनांगौ स' आं मोनसे खोथाखौ मिथिबावगोन आलायारन समनिफ्राय दिनैसिमहालागै दासिमहालागै नोंथाङा बर' सावथुन मुलुगखौ बेसेबांसो सोलायनाय लाबोनाय मोन्दों लोगोसे फैबाय थानाय समाव जों बलिउड लेभेलाव लांनो हागोन ना हाया बर' सावथुन मुलुगखौ? दा आलायारन होनना बुङोब्ला बे मोनसे माने वेल माने मा बुंगोन बेखौ गायसनना दोनखानाय माबा सावथुन बायदि जाहैबाय आरो बे आलायारना बेखौ जे जों क्रस खालामनो हागोन जों बेखौ साना खिन्थु बुंनो थाङोब्ला आलायारना गोबां मोजां दा नै दासिम दा एजसिम जों जुदि नोजोर होनानै नायोब्ला टेक्निकेल लाइनथिं एसे डेभेलप जाबोदों एक्टिं लाइनथिंजाबो डेभेलप जाबोदों आरो डेभेलप जाबावगौमोन जेब्लानोखि जोंनि बिजनेस एरियाया मार्केट एरियाया जोंना जुदि गुवार जाबावनायमोनब्ला आरो डेभेलप जाबावगौमोन नोजोर होनानै नायोब्ला डेभेलप जायाखै नङा गोबां जानाय बायदि मोनो आरो स' नोंथांनिफ्राय मोनसे आरो इम्परटेन्ट कुइसन लाबावनो सानदों बर' सावथुन मुलुगखौ जों जौगा थाखोनि खालामनांगौब्ला गभर्नमेन्टनि अनगायैबो सोरनि आखाइ थानांगौ होनना नोंथाङा सानो? फार्स्ट पइन्टआव गभर्नमेन्टनिथ' सापर्ट थाखानांगोन बे इम्परटेन्टखा नैथियाव आङो दहायबो एसे बुंखाबाय जायफोर सुबुङानोखि फाइनान्सियेलि साउन्ड फाइनान्सियेलि स्ट्रं बिथांमोनहा गाव गोसो जानानै फाइनान्सियेलि सापर्ट होनांगोन बेनि उनाव सावथुन मुलुगा जुदि थारैनो जौगानांगौब्ला जोंनि नायगिरिफोरनिबो गोबां आखाइ दं नायगिरिफोरा जेसेबांनो नायगोन एसेबांनो प्रडाक्सन हाउसाव राङा फैगोन राङा फैबासो आरोबाव नेक्स्ट लेभेलनि जोङो सावथुन साननो हाबावो आरो दा बे नायगिरिफोरनि सायावबो थाहैबाय आरोबाव आखाइ थाबावो नोंथांमोननि बायदि चेनेलफोरनि नोंथांमोननि चेनेलाबो सापर्ट होनांगोन गोजोननाय मोनदों नोंथाङा जे जोंखौ थुलुंगा होदों बा नोंथाङा नोंथांनि फिडबेक होदों थारैनो गोजोननाय मोनदों लोगोसेयाव मेडियानि सापर्ट नांबाय धोनि सुबुंनि सापर्ट नांबाय गभर्नमेन्टनि सापर्ट नांबाय नायगिरिनि सापर्ट नांबाय आरोबाव जोंनि गेजेराव थानाय गोरों लिरगिरि गोरों सब साइडनिफ्राय जायफ्रानोखि माने नलेजियास गियानजों बुंफबनाय सुबुं बिथांमोना गावनो आवगायबोनानै माबाफोर गोरोन्थि दंब्ला सिनेमायाव बिथांमोना आसि दिन्थिना नांगोन नोंथांनिया बेखिनिया गोरोन्थि जादों ओरै जानांगौ बेफोरबायदि एडभाइसा जुदि बिथांमोन बायदि गोरों सुबुंनिफ्राय फैयोब्ला आं सानो डेभेलप जागोन आरो सावथुना स' नोंथांमोना मिथिनो हाबाय बिथाङा जोबोर मेन इम्परटेन्ट कुइसननि सायाव एन्सार होबाय थारैनो जों साननांगौ बर' सावथुन मुलुगखौ जों माबायदि फोथांलांफानो हायो मानो होनब्ला मोनसे सावथुन थायोब्लासो मोनसे हारिनि सिनायथिया थायो बेनि सुखु दुखु गांनाय उखैनाय समाज धोरोम बेबायदिया गासैबो मोनसे सावथुनाव बेरखाङो जायखौ जोङो जयै फेमिलि लोगो नांनानै नायनो हायो स' नोंथांनिफ्राय आं मिथिगोन नोंथांनि जा गान्जा फाग्ला बे फिल्मावबो जों गोबां टेक्निकेलि आपडेटखौ नुनो मोन्दों बे बाराव नोंथाङा बिसम्बि सावथुनाव बेनिख्रुइ आपडेट खालामदों होनना जों मिथिदों स' बेवहाय मा केमेराफोरखौ नोंथाङा बाहायदों? केमेराखौ जों बेहाय गंनै बाहायदों गंसेयाव 1DX ओमफ्राय मोनसेया A7
R3 गंनै केमेरा बाहायदों बेनिफ्राय टेक्निकेल लाइनथिं फुल इकुइपमेन्ट्स बाहायनाय जादों आरो थ' गोजोननाय थाबाय नोंथांमोना जौगा थाखोनि बे खेबाव बिसम्बिखौ नुनो मोनगोन लोगोसे आं मोनसे खोथाखौ आरो मिन्थिबावगोन नैबे बोसोराव COVID-19 थाखाय सारा बुहुमखौनो सोमावग्लुंदों स' बे बिथिङाव नोंथाङा सासे बोसोरफ्रोमबो दिहुनबोनाय नोंथांनि फिल्म डाइरेक्सन खालामबोनाय बेफोराव बर' सावथुन मुलुगा बेसेबांसो एफेक्ट गोलैदों होनना नोंथाङा सानो एफेक्टआथ' गोलैखादों बेखौ आं बुंखानांगोन दा आंनि बेलायाव बुंनो थाङोब्ला एसेबां रां धीराजादाया खरसा खालामबाय बे सावथुनखौ हमनानै ला नैबे बोसोरावनो जुदि आं रिलिज होनो हानायमोनब्ला बेखिनि राङा जनानै थानो गोनां जानाय नङामोन थिग बेबायदिनो आं बायदिनो गुबुन प्रडाक्सनाबो जादों दा गुबुन प्रडाक्सनफोरनि खोथाखौ बुंनो थाङोब्ला सोरबा दुखुनांथाव सोरबाया एसां रां दाहार लानानै सिनेमा खालामनो होननानै आखायाव लादोंमोन इन्टारेस्टआव रां दाहार लादों सिनेमाया हाफ सुट जाना थादों बा कमप्लिट सुट जादों नाथाय रिलिज होनो हायाखै बेबायदि बेलायाव बिथाङा मा खालामदों जा सावथुन बानायनो होननानै रां दाहार लादोंमोन बेफोरनि इन्टारेस्टफोरखौ होबाय थानो गोनां जादों गोबां उसुबिदा दं आरो जोंनि बे नै COVID-19 थाखाय नुजाथिनाय गोबां उसुबिदा दं आरो गोबां लस जादों आरो सावथुन मुलुगा स' एडिटिंनि बेलायाव आं मोनसे खोथाखौ सोंगोन नोंथांमोना मा टेकनिकआव एडिटिंखौ खालामगासिनो दासिम टेकनिकआथ' दा जोङो i7 सेटआपबो खालामो जों जागायनायनिफ्रायनो जा एडिटर खगेन सरगियारि आदा बिथांजोंनो खालामबोबाय दं आरो दिनैसिम जोखोमनिफ्राय लानानै नैबे बिसम्बिसिम नाथाय गेजेरावनो मोनसे सावथुनखौ गान्जा फाग्लाखौ टिंकु गगৈ मुंनि सासे सुबुङा खालामदोंमोन बाखि बांसिन सावथुनखौ आदा खगेन सरगियारियानो बानायजोबदों एडिटिंखौ स' मोनसे खोथा आरोबाव नोंथांमोननि जा पस्टारखौ जों नुनो मोनबाय स' ट्रेलारखौ जों माबे समसिम नुगोन बायदि मोनो गाहाम बिसम्बिनिखौ ट्रेलारखौथ' जों होनो सानबायमोनानो नाथाय जेब्ला गभर्नमेन्टआ बुंबाय मोनसे हलाव माने 50% केपासिटि होनाय जागोन साप'ज मोनसे हलाव सिट केपासिटिया 500 बा 250 ल' होनाय जागोन थिग बिदि बुंनायाव जोंहा मोनसे उलुंगुजुं सोमजिखांनायसै ट्रेलार होनाय माने फिल्माबो रिलिज जाखानांगोन बेबायदिसो नालाय खोथाया जों सानबाय मा रिलिज होना लायोब्लाबो उसुबिदा जागोन नालाय ट्रेलारखौ हगारथ'ला जोङो नेक्स्ट इयाराव टारगेट लानोसै थारमाने नोंथांमोना साक्सेसफुलि 2021 माने 2020 मायथाइखौ नोंथांमोना बिसम्बि फिल्मखौ आबुङै दिन्थिनायनि मोनसे टारगेट लाबाय राइट स' मोनसे खोथाखौ आं मिथिबावगोन नोंथाङा सासे स्क्रिप्ट राइटार बा नोंथाङा फारियै जा फिल्मफोर दिहुनबोबाय दं जों गोबां नुदों बर' सुबुंफोरनि बेलायाव जों इउटुबाव गोबां कपि खालामनायखौ नुनो मोनो माने आं सोरजिनाय मोनसे फिल्म बा मोनसे जिखुनु कन्टेन्टखौ उइदाउट पारमिसनाव लायो स' नोंथाङा बे बेलायाव जोंनि बर' सुबुंफोरनि जा गोदानै इउटुब चेनेलफोर दं इउटुबारफोर दं बिथांखौ मा खावलायगोन दाथ' बे गुबुननि सावथुनफोरखौ बा गुबुननि जायखिजाया भिडिअखौनो उइदाउट पारमिसन गावनि चेनेलाव आपल'ड होनायाथ' बे गोबां गाज्रि खामानि बै सासे सुबुङा बेसेबां खस्थ' खालामनानै बै भिडिअखौ दिहुनदों जेब्लाबो जों बेखौ बुजिहरनाया मोजां बेखौ साननानै बुजिनानै जुदि नायोब्ला अब्लाना थारैनो नैबे जायबा गोदान इउटुबारफोर बिथांमोना जानो हागौ चेनेलाव गावसोरनो आपल'ड होनाय नङा आं बेखौनो बुंनो सानो बिथांमोनखौ बेबायदि खामानिखौ दा माव बेहाय मोनसे भिडिअ एलबामानो जा बा मेथाइयानो जा बा सावथुनानो जा बेहाय गोबां सुबुंनि खस्थ' हाबनानै थायो आरो दुखु दाहा हाबनानै थायो दा बेखौ जुदि साना हौवा गावनि चेनेलाव आपल'ड होनानै सोरनिबा सिमांखौ स्पइल खालामनानै एक्चुअलि आंनि नोजोराव गोबां गेदेर दायनिगिरि आरो बेखौ दा मावनो नाङा आरो बेखौ स' नोंथांमोना मिथिनो हाबाय बिथाङा जोबोर मेहेर गोनां नोंथांमोननो मेसेज होदों जाहाथे रावनिबो कन्टेन्टखौ उइदाउट पारमिसनाव आपल'ड खालामनाङा आरो बे इउटुबनि फोथाराव जोङो गुबुंले नुनो मोनो मानो होनब्ला गुबुन हारिनिखौ बुंनो थाङा बर'नि गेजेराव गोबां बेबायदि गुबुंले बारहावाया इउटुबनि बा फेसबुक पेजफोरनि गेजेराव नुजाबोबाय थादों नोंथांनि न'खराव दासान्दि सोर दङ न'खराव जोंहा दा आफाथ' गैला 2013 एक्सपायार जादों आइ दङ ओमफ्राय फंबाय सासे दं ओमफ्राय फंबायनि बेवाइफोर आंनि वाइफ ओमफ्राय खुदिया सासे बेखिनियानो गोजोन न'खर नोंथांमोना मिथिनो हाबाय पंकज लाहारि बिथांनि न'खरनि सोमोन्दै स' नोंथाङा स्क्रिप्ट राइटिं बा डाइरेक्सननि अनगायै नोंथांनि पार्सनेल लाइफआव माबाफोर जब मावो नामा आङो हाइ स्कुलनि फोरोंगिरि साइन्स टिचार आं सासे बे आंनि मेइन खामानि आंनिया बेयो ओमफ्राय नैबे सावथुननि खामानि एक्चुअलि मेइन होननानै बुंनो हाला बे साइडनि माबा नोंथांनि हबि आंनि हुदा जायखौ नोंथाङा मोजां मोनो पेशन बेखौ बुंनांगोन आरो स' जों गोबां खोथाखौ पंकज लाहारि बिथांनिफ्राय मिथिनो हाबाय लोगोसे बिथाङा गावनि पार्सनेल लाइफआव सासे फोरोंगिरि
टिचार जानानै बे बर' सावथुन मुलुगखौ मोनसे जौगा थाखोनि खालामलांनो बा स्क्रिप्टनि गेजेरजों बिथाङा माखासे मेसेजखौ जोंनो बर' समाजनो होनो नागिरदों बा होबोगासिनो दङ स' नोंथांमोना बिथांमोन बायदि सासे जोबोर मुंदांखा लिरगिरि बिथांमोनखौ सापर्ट खालामबोनांगोन लोगोसे जोंनि नायगिरि बिथांमोनाबो बर' सावथुनखौ अनसायनो हानांगोन लोगोसे जोंनि बर' सावथुन मुलुगाबो मोनसे जौगा थाखोनि जानांगौब्ला फाइनेन्सियेलि सापर्टनि गोनांथि जायो स' जा बिथांमोना माने इक'नमिकेलि डेभेलप बिथांमोना बेबायदि लाइनफ्राव ओंखारबोनांगौ लोगोसे पंकज लाहारी बिथांमोन बायदिखौ सापर्ट खालामबाय थायोब्ला फैबाय थानाय समाव जोंनि बर' सावथुन मुलुगा बा बर' सावथुना मोनसे जौगा थाखोनि जागोन होननानै आंबो सानो स' आं नोंथांनिफ्राय मिन्थिना लानो सानदों बर' सावथुन मुलुगाव जाखिनि एक्टर एक्ट्रिस फैदों बा फैनो गोनां इयुन जेनेरेसन दङ जायफ्रा यंग जेनेरेसन बिथांमोना एक्टिंनि सायाव कर्स लानांगौ ना लानाङा लानो हायोब्ला मोजां कर्स जुदि लानो हायोब्ला थारैनो गोबां मोजां जायो नाथाय जुदि गोसो दङब्लाथ' आरो एक्टिं कर्स लायालासेबो माने रोंनो हायो आरो जेरै बाय बार्थ टेलेन्ट थायो हमना लाबाय थाफा रोंफानाय बिदिबो दङ बिदि थाफा रोंफानायाथ' गोबां डेन्जार जायो गोबां गोरों जायो दा कर्स लानो होनना बुङोब्ला बयबो सुबुङानो गासै आर्टिस्टआनो लानो हाया मानोना गोबां एक्सपेन्सिभ जायो गोबां खरसानि बाथ्रा दङ दा कर्स लानाया मोजां आरो लायालासेनो रोंनायाबो बेबो मोजां माने मोननैखौबो निजेनि सायाव डिपेन्ड जायो आरो माने खायसेया सोरखौबा फल' खालामनाबो रोंगोन बिदिबो रोंगौ आरो खायसेया माने प्रफेसनेलि कर्सबो लानो हायो नाथाय फाइनेन्सियेलि गोबां सापर्टनिबो गोनां थाबाय स' नोंथांमोना मिथिनो हाबाय महिलारि वाइड एंगल चेनेलनि गासै नायगिरि नोंथांमोना दिनै पंकज लाहारीनि सायाव गोबां मिथिनो गोनां खोथाफोरखौ मिथिबाय लोगोसे सावथुन मुलुगनि सायावबो माखासे मेहेर गोनां सोंलुनि फिननायफोरखौ होबाय आसा खालामो नोंथांमोना फैबाय थानाय समाव बिसम्बि सावथुनखौ सापर्ट खालामनानै बिथांमोननि प्रजेक्टखौ साक्सेसफुल खालामगोन जाबायदि नोंथांमोना गान्जा फाग्ला फिल्मखौ लैहोर फैनानै नायनानै सापर्ट खालामदों बेबायदिनो फैनो गोनां बिथांमोननि बिसम्बि सावथुनखौबो रोजा सावथुनफोरजों नायनानै बिथांमोननो फैगौ बोसोरफ्राव बा इयुन टाइमाव आरो माखासे बर'नि मेहेर गोनां सावथुनखौ सोरजिलांनायाव बाहागो लानो हाथों बा बाहागो लागोन बा नोंथांमोना सापर्ट खालामगोन होननानै आं आसा फारिबाय लोगोसे नोंथांनि बेसेन गोसा समखौ दिनै महिलारि वाइड एंगल चेनेलनो होनायनि थाखाय रोजा साबायखर खुलुमबाय गोजोन्थों।